खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि गोमसार बर' मानगोनां खन्थाइ बिबार हानजानि आफादगिरि नोंथां आरो नेहाथारि नोंथां आरो लोगोसेनो बायदि बिबानाव थानानै खामानि मावबोबाय थानाय बिबानगिरि नोंथांमोन मानगोनां खन्थाइ बिबार चेनेलनि सेथि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जा अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय बे बादायलायनायाव आंबो बाहागो लादों आरो बे खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव सायख'जानाय एबा बानजायजानाय खन्थाइनि मुङानो जादों मागो दमासि जाय खन्थाइया जादों गाव गावनो सुजुनाय। आं दायो खन्थाइखौ जागायनो आखायाव लाबाय। मागो दमासि गोमखांदों बर' गामिया गाहेन उवालजों दिंखिनि सोदोबजों मागो दमासियाव फिथा सौराय जानाय थाव फिथा एन्थाब फिथा आखाइ लारु आरोबावसो लावदुम फिथा ओंखामनि आलि बेदरनि आखाइ बर'नि नखर नखर रंजा बाजा बेसे मिलौदो मोसादों हायला हुइला बोराय बुरि सेंग्रा सिख्ला गथ' गथाय मोनसा मोनसि गैयाजासे समायफ्ले होदों दुब्लि फोथाराव लावखार ओंखाम जानाय गामिखौ गोमसार होदों बेलागुरनि थाव थाव थुथु सोदोब बेसे गोमोथाव बेसे रंजाथाव मागो दमासिया आय' मागो दमासिया एसेनोसै खन्थाइया बेखिनियावनो